नंगौ दिनै नेशनेल प्रेस डे बे नेशनेल प्रेस डे जों लोब्बा लाखिनानै दिनै क'क्राझार प्रेस क्लाबा आरो बेजों लोगोसे क'क्राझार मिउनिसिपालिटि बर्डजों लोगोसे दिनै बानजायनायाव दिनै फुंबिलि समाव क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय गोदान फ्लाइअभार बे गोदान फ्लाइअभाराव थांलाय फैलाय बे लामायाव गोदोसोना थानाय दाखोर दाला बे दाखोर दालाखौ सिबस्रांनाय एबा फोसाबस्रांनाय हाबाफारि लादों बे हाबाफारिया मानि थाखाय लादों आरो जों क'क्राझार प्रेस क्लाबनि गागि खौरांगिरि बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्राफोरखौ मिथिनानै लानि दिनेश दे बे प्रेस डे जों लोब्बा लाखिनाय नोंथांमोना नैबे क'क्राझार गोदान फ्लाइअभाराव बे गोदोसोना थानाय दाखोर दाला बे दाखोर दालाखौ सिबस्रांनाय हाबाफारि लादों मानि थाखाय गिबियावनो जोबोद गोजोननाय थाबाय दिनै नेशनेल प्रेस डे बेखौ लोब्बा लाखिनानै जों दिनैहाय क'क्राझार प्रेस क्लाब आरो जोंनि बेवहाय क'क्राझारनिनो सैमा आथिं ग्रुप एबा सैमा आथिं हान्जा मर्निं वाक खालामग्रा हान्जाफोर जों बेवहाय जुथायैनो बे नैबे क'क्राझार निउ फ्लाइअभार बे लामाखौ जों दिनैहाय प्लास्टिकफोरखौ बर्ड साइड बिराद प्लास्टिक दङ बे प्लास्टिकफोरखौ जों दिनै खनथुमनानै सावदों जों हरदों बेबायदि खालामदों थांनाय अक्ट'बर 2आवबो महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो बे खालिबो मावदोंमोन दिनै जों फिन मावबावबाय बेखौनो जों लुगैयो मा क'क्राझार जों मिथिगौ क'क्राझारा ओरैनो बिराद मोजां जाबोगासिनो दङ दा साफा जाबोगासिनो दङ प्लास्टिक जोङो आरो नाजाबावनांगौ जे प्लास्टिक गैयै जाहाथे नोङो आबहावा मोजां जायो मोजां आबहावा मोनबासो मोजां गोग्गो देहा मोनगोन देहा गोग्गोबासो जों गासिबो जौगानो हागोन मानसिया जौगायोबा हारिया जौगागोन माहारिया जौगागोन हादरा जौगागोन आरोखि जों बेबायदिखौ सानो आरो जोङो बयबो दा सांग्रां जानांसिगौ गोग्गो देहानि थाखाय मानोना जोङो सम सम खौरां बिजोंफ्राव नुयोब्ला ओरैबायदि गिखांनो फैयो गोदान दिल्लीनि खोथाखौ लानोसै जेनेबा ओरैबायदि बुहुमनि गेजेरावनो मोनसे ओरैबायदि पलुटेड माबा जाबाय बे सिटि जाबाय माने गिलु बालु जाबाय आरोखि दा बिदिखौ नोजोर बोनानै जाहाथे बेबायदि हालोदसिम थाङा बिनि थाखाय जों दानिफ्रायनो जोङो सांग्रां जानाया मोजांसै साफ्रोमबो नोङो साफा सिखोन साखोन लाखिनायनि फारसे जों नोजोर होनांसिगौ आरो आङो खावलायनो लुगैयो स्पेसियेलि जायफोरनाखि जाखांबोनाय लाइमोनफ्रा ओरैबायदि जानांसिगौ दा गोग्गो देहा गोग्गो बारहावानि थाखाय जोङो साखोन सिखोन लाखिनाय फारसे बिथांमोनहा बिबान लानानै खामानि मावनांसिगौ आरो नोङो गासिबो जेसेबांनाखि दङ जेखि जाया माने प्रफेसना बयबो जोङो बाहागो लानांगौ जोङो साफा एबा क्लिन खालामनायनि थाखाय आरोखि खौरांगिरिफ्रादि माने खौरां बुथुमनायावल' मुखुब जायालासेनो बेबायदिनो समाज बिदिनो नंगौ बिदि मुखुब जादों आरो नैबे रायजो राजाफोरखौ माबायदि खावलायहरनो सानो बेबायदि दाखोर दालानिफ्राय जेन'बा गारालासिनो साखोन सिखोन थानो बेनो आङो बुंगोन बुहुमनि बयनिफ्राय गिख्रंथावसिनाय जादों ग्लबेल वार्मिं आरो गासिबो ग्लबेल वार्मिं जानाय लोगो पलिउसना बारा जाबोबाय ओंखायनो दा बेनो बयनिफ्राय देरसिन जुदि थ्रेटबा बेनो गिख्रंथावसिन जादोंब्ला जों ओंखायनो गासिबो बयबो नांथाबनांसिगौ जे गोग्गो आबहावा लाखिनाय थाजिम लाखिनाय बिफां लाइफां ग्रोम ग्रोम जों खालामनांगौ बेबायदिनो आं बेखौ खावलायगोन आरोखि ओमफ्राय मोनसे आं खावलायनो लुबैदों नैबे क'क्राझार नोगोराव आरोखि जे हेल्थ कनसियास एबा सांग्रां देहाखौ मोजां लाखिनो नाजाग्रा बहुत सुबुंफोर दंसै ओंखायनो दा बेवहाय मोजांथार जोंहा बिदि वाकिं जन गैया जों खावलायनो लुबैदों दा नैबे निउ फ्लाइअभार औवाबारि बै टार्निं पइन्टनिफ्राय जागायनानै बै खारगामिसिम दा बे बयनिफ्राय सेफसिन जायगा जोङो खावलायनो लुगैयो जाहाथे डिस्ट्रिक्ट जिल्ला खुंथाया बिनि मोनसे वाकिं जन होननानै बेखौ जाहाथे फोसावो जों बेखौ खावलायगोन ओमफ्राय जोङो सानो जोङो बिथांजों रायलायनानै जोङो बेखौ मोनसे फुंनि बबेबा मोनसे बुब्लियावहाय मटर गारि घन्टा मोनसे मोननैसिमसो बेबायदि समखौ जोङो बिनो लुबैदों आरोखि दिनै नेशनेल प्रेस डे बेखौ मानि थाखाय फालिनाय नेशनेल प्रेस डेआ जाहैदों जे जोंहा साफ्रोम खौरांगिरि हिसाबै जोंहा फ्रिडम अफ स्पिच बेबो दं बेखौ 1966 मायथाइनिफ्राय बेखौ दिनै फालिगासिनो दं प्रेस काउन्सिल अफ इन्डियानि गेजेरजोंहाय ओमफ्राय बे दिनैनि साना जोंनि थाखाय स्पेसियेलि खौरांगिरिफोरनि थाखाय जोबोद ओंथि गोनां सान मानो होनबा जोंनि उदांस्रि बे प्रेसनि उदांस्रिया जोंनि मावनांगौ लोगोसे जोंहा मा रेसपन्सिबिलिटि दङ बेनि फारसे गासिबो लोब्बा लाखिनानै बे सानाव आरो जों सावरायनाय जायो बे सानखौ लोब्बा लाखिनानैनो बोसोरफ्रोमबो मोनसे मोजां टपिकनि सायाव सावरायनानै बुहुमनि गेजेरावहाय बे उदांस्रिनि खौरां बिजोंनि उदांस्रि बिनि सायावहाय बेस खालामनानै सावरायनायजों लोगोसे जोङो माब्रैहाय जोङो हादोरखौ हारिखौ जौगासार
लांनायनि माबा खामानि मावनो हायो बिनि सायावबो जों सावरायनाय जायो आरोखि जोंबो दिनैनि सानावहाय क'क्राझार प्रेस क्लाबावबो बिनि सायाव जों एसे सावरायनाय जागोन बिनि इम्परटेन्सआ मा बिनि सिगनिफिकेन्सआ मा बिनि जोंहा मा ससियेल रेसपन्सिबिलिटि दङ बिनि सायाव जों मोजाङै सावरायगोन गोजोननाय थाबाय नंगौ जों क'क्राझारनि गागि खौरांगिरि बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो मोननाय जाबाय मानि थाखाय दिनै नेशनेल प्रेस डे जों लोब्बा लाखिनानै नैबे आबहावाखौ साखोन सिखोन लाखिनांगौ रायजोफोरखौ खावलायदों बिथाङा आरो नेशनेल प्रेस डेखौ मानि थाखाय फालिनाय जायो बिथांनिफ्राय जों मिथिनाय मोननाय जाबाय बे समाव आङो केमेरा पार्सन बिथांखौ माखासे दिन्थिबावनो खावलायदों बे नुथायानो जाबाय क'क्राझार प्रेस क्लाबनि आरो क'क्राझार मिउनिसिपेलिटि बर्डनि बेबायदि बानजायनायाव नैबे क'क्राझार सहरनि साखाथि सानजा फारसे थानाय गोदान फ्लाइअभार बे फ्लाइअभाराव गोदोसोना थानाय दाखोर दाला एबा प्लास्टिकफोरखौ सिबस्रांदों आरो बुथुमनानै सावस्रांनाय हाबाफारिखौ जों नुनो मोनदों बे समाव आङो क'क्राझारनिफ्राय मिथिसार बसुमतारी बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन